हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोजांसि यूट्यूब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय दायो जों थांनो नागिरदों बिजनीनि खैरोगुरियाव बैसागु प्रग्रामनि थाखाय आब' गेमस्रिजोंनो ओमफ्राय दिनै ड्रेस गानखायासै आरोना मा होनो गोजानद्रायखाय खस्थ' मोनलाङो लामायावहाय आरो दख'नायाबो गाज्रि जालांजोबो नालाय ओमफ्राय दायो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दसे हाबनानै गानलांसै आरो ड्रेसखौ ओमफ्राय आब'आबो फैगासिनो देलायखाङाखै बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो थ'थ' बिदिब्ला जोंजों लोगोसे आंगुर जानोसै जोंहा नै आंगुर गुवाहाटी लाइन गोथाव गोथाव मिया जानायाबो गोदैथारमोन ना आंगुरा सरायघाट दालां मोनबाय सुवाखैलै बाल जालाय सुवाबाबो जोंबा उदैयाव हाद्रिफोरखौ जानानै आं जायाखैलै दाउखि सिलिंलाय मुगैदां नोंखौ नङा आं खिखौनो जायोमोन नो ओंखायनो आं बिराद मुगैदां दा नाजाबाय थायो आं गोदै आंगुरा गोखैसो दा मा जादो गोदै मिस्टी बहा दङ नोंथां बबे बेगावहा माना मोनदों नोंनिया मोजां खाथियाव बुं मा नाम दैमारि जाफुंसार दैमारि बेसेबां क्लासाव फरायो बेसेबां क्लासाव क्लास 1 बेस्ट सासेयाव नै सम्पा बर'आ नै दायो जोंहा देलायखांबाय ओमफ्राय गासैबो बिथिं बिजनि चिरांनि गासैबो बारदै सिख्ला गोजा थेंक इउ सो माच ओमफ्राय आयौ साइजआ बोरैबा खेबहरबाय आंखौ आंनि आरनाय दाखौ लादोंब्ला दसे मोजां लाबाय थानांगोन आं नुनाय दे जागोन दे बाजै नोंसोर साइडआव होलाय दे इथिं लाबाय आं बायदि आंखौ नुवाखै नै सफायबाय लोगोफोरजों खैरोगुरि बिजनी खैरोगुरियाव
दिनैनि प्रग्रामाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बिजनि खैरोगुरि मोनदों खैरोगुरि क्लाबनि बानजायनायावहाय बे खुंफुंजानाय फांसनाव बिराद गोजोननाय मोनदों जोंनो बिथांमोना हाजारसे अननाय होनायनि थाखाय बिथांमोना जोंनो बिराद मोजां अननाय होदों आरो बयबो लोब लोब फैनानै सापर्ट खालामदों नोंथांमोननिसिम जोबोद जोबोद साबायखर बयखौबो साबायखर बावनाय थाबाय ओमफ्राय नोंबो बुंदो Thank you. खैरोगुरि क्लाबनिसिम। जोब्बाय दिनैनि प्रग्रामा जा बिराद मोजां जानानै थांबाय आरोना प्रग्रामा बिराद मोजां जि इन्टारेस्ट बिराद मानसि जाखादों आरो ओमफ्राय दोंसे मोसाबावबाय दोंथाम मोसाबाय लास्टआव बैसागु मोसाबाय बिराद रंजाबाय बिराद मोजां मोनदों आरायथा जाबाय आरायथासिम आरायथायावसो मोसाबाय जोङो। So दायो जोङो जाखांबाय लोंखांबाय आरो लोगोसे दा जोबनायावहाय दिनैनि जा खैरोगुरि गामियावहाय जों प्रग्रामाव फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो बयनिसिमबो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जे बिथांमोना आंखौ इनभाइट खालामदों आरो लोगोसे बिराद मोजाङै जोंखौ अननाय होदों सिबिदों बेनि थाखाय साबायखर आरो बयनिसिमबो दै साबायखर गोजोननाय मोनबाय। नायनाय हनै मेकआप खालामनायाव मादि उन्दुलांदो सासेया। हरसलै जि मिनिबाय आङो थैनोसैलै आङो Orang gila man. Mama speaking. माबायदि नालाय मेकआप फोननायावनो फोननानै उन्दुलांस्राबाय गाजाखा मानसियानो। Ini bijilah. मेकआपनि नाजाला मिनिनानै। आङो दहायनो फोनबा फोजानानै फोनबाय Undulang mereka kan Undulang setoran gila. Fojalai. Agak uno. Bisa dah. Hey.